फैगासिनो दङ दिनै मानसिफ्रा बांसिननिफ्राय बांसिन फैगासिनो दङ लोगोफोर बयबो सिन मोनबाय बे सिन नङा खेर' दिनै उदाथार जेनेबा दैया फैलायबाय हनै भिडिअ खालामगासिनो ब्लग जोंबो फैफिनबाय दिनैहाय Halo tambah pakai bhai. Dari tunggu. Tamatnya lagi nak ini, sudah sampai ni. Zero. फैबाय थाबाय नोंना जायगा बेनो देरहासिगोन एबार सिगाङाव थाना दिनै पाब्लिकआनो बांसिन ना गोलैबाय बिरनाया जोबथ'बाय मेला नायसै ओरैनिफ्राय फैगौ नामा एबार मा दै बे दैनि आलियाव मेला जागासिनो दङ बेसेबांबा भिर जाबाय जों बेयाव थानो बानानै बेयाव साइक्लिंआव फैबाय लायनाय दैया बे दैयानो ओरै थांनानै बे दैनि आलियाव मेलाया जाब्रबलाबायखायो जोंना मेलाया बहुद भिर जानानै दङ बेयाव दा गरमथार थानो बानानै जों बेयाव फैबाय ओरै थांनानै हाजोआव थांनानै ओरैनो गोजौआव बैलाय
बिरनाया बन्द' जाबाय बिनिफ्रायनो बिरबाय मेलाया पूरा भीड़ क'क्राझार मेलायाव बेबायदि भिर जायाना मेलाया भिरखायनो खेबनो बानानै खेबलाङो नै जों बेजों बारनानैसो फैबाय लोगोफोर नैबे फंबायना मोनसे चेनेल दङ DB आर'नाइ होननाय बिनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हो लाइट फुड खाना लाइट फुड खाया थांदों एसे औ नायालै जेसेबां बारा नायनो नागिरदों आं बैनि जों लागोनिया बै थफि गाननाया अ सोर बे माइबारियावसो थांबाय Blending होबायलै बे खिन्थु गैला बे गैला गोबोरद्रायबाय हादों बैनो बेनो जागोन फैदो डाइरेक्ट Long net,
जोब्बाय पेराग्लाइडिंआ दिनै ना थांजोब्बाय बयबो जोंबो थांसै हालालाय मा जागोन बिसोरना एक्सारसाइज लास्टनि मोनसे फैगासिनो दं अ बेनो जोंना बड'लेण्डनिफ्राय पेराग्लाइडिं खालामनाया सासे मा नाम मोनलाय केशब बर' महिन्द्र बसुमतारी महिन्द्र बसुमतारी होनो बे नुबाय थानायानो मोजां लेन्ड खालामनो हादों बेनो भिडिअ'ला लोगोफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो खाथिना बेल आइकनखौबो थुनानै हो लाइक खालाम भिडिअ'खौ शेयार खालाम भिडिअ'खौ भाइरेल खालाम बेबो लास्ट एलाय थांजोब्बाय गाबोन फैबावनाय जायोबा गाबोन मोनसे भिडिअ बानायबावगोन नङाबा फाइनालाव मोनसे भिडिअ बानायबावगोन लोगोफोर साबस्क्राइब खालामनानै दोन साबस्क्राइब खालामाखैबा लकालनि लास्टनि बिरदों लेन्ड खालामबाय थ' लोगोफोर भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन